दिनै आर'नाइखौ लानानै बियो मोनसे पार्टी लेभेलाव दिनै सीएम सारखौ हिमन्त बिश्व शर्मा सारखौ दिनै बियो अनार हैदों ठीक আছে दिनै लावदुमा सोर हुइज लावदुम मोजां मोनदोंना लोगोफोर नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव मोजां मोनदों होननानै खोन्थाहरनो दाबाव दे नै जा साइजखा आंसो लानो लुगैलायबाय घन्टा मा सान्दों बर'नि आर'नाइखौनो बिथांमोना जेबो बुजियाबा GI टेग मोनलायनाय आर'नाइखौनो जेबो रेसपेक्ट होनो रोङाब्ला बिथांमोना मा बर' हारिनि थाखाय मा मावगोन सोरबायदि मानसिया लावदुम लावजारि सारनो MLA दारायनायाव भट होगोन जाय मानसिया लावदुम लावजारि सारनो भट होनानै देरहाहोगोन बै मानसिया जोलैनि हांगार जागोन नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'आवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नायनानै मिथिखाबाय जानांगौना आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों जिनाखि जोंहा थांनाय समाव गेमस्ट्रि आरो लावदुम लावजारि नङा होमबा बिथांमोनहा बर'नि आर'नाइखौ जेबो भेलु दोनाखै बा रेसपेक्ट होनो रोङाखै बा जेबो आर'नाइखौ मा बेखौनो मोनथिया बिथांमोना नङा होमबा दा बिनि सायाव आं भिडिअ लानानै फैदों आरो बेनि सिगां जोंहा जन खारजि ब्रादारा बुंदों जाहैबाय हाबा जायालासिनो थानायफोरखौ ज' थानायफोरखौ मा खालामनांगौ रायजोफोर बुंदोंल' एक्सन लानोसै नङा होमबा बेफोरबायदि बुंदों आरोखि जोंहा जन खारजि ब्रादारा ओमफ्रायहाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय बुजिगोन नङा दानलाबायना नायबा बुजिनाय नङा दा दासिमबो गेमस्रि दैमारि आरो लावदुम लावजारि सार ना मा होनो दा बिथांमोना मानो निमाहा बियाखै दा जोंनि बर'नि आर'नाइखौनो बिथांमोना जेबो बुजियाबा GI टेग मोनलायनाय आर'नाइखौनो जेबो रेसपेक्ट होनो रोङाब्ला बिथांमोना मा बर' हारिनि थाखाय मा मावगोन सोरबायदि मानसिया लावदुम लावजारि सारनो MLA दारायनायाव भट होगोन जाय मानसिया लावदुम लावजारि सारनो भट होनानै देरहाहोगोन बै मानसिया जोलैनि हांगार जागोन मारैनो होनब्ला जेराव जोंहा लावदुम लावजारि सारा आर'नाइखौ गाव MLA जायैनि सिगां MLA दारायनि सिगांनो टिकेट मोनैनि बा टिकेट लायैनि सिगांनो बिथाङा मा खालामखो आर'नाइखौ फानजेनखाबाय अब्ला जोंहा लावदुम लावजारि सारा MLA जानानै बर' हारिनि थाखाय मा मोजां खामानि मावनो हानो बर' हारिनि थाखाय मा जौगानाय लाबोनो हानो रायजोफोर नोंसोर बुजिदोंना सोरबायदि मानसिया भट होगोन लावदुम लावजारि सारनो आंथ' होआलै आरो आंनि न'खरनि मानसिखौ आं होनो होआलै डाइरेक्टखा मा दिनैनि नोंसोरो माबा मोनसे MLA MP जानो थाखाय बा सोरनिबा टिकेट MLA टिकेट मोननो थाखाय नङा होमबा जोंहा जिथुनाखि आसामनि सासेल' मामा नङा होमबा दा बेखौ फुस्लायनो थाखाय मा आर'नाइखौ नोंसोरो फानजेनखाबाय नंगौना नङा बेबायदि मानसिया देरहाब्लाबो बा MLA जाब्लाबो हारिनि थाखाय जेबो मोजां खामानि मावनो रोंनाय नङा लावदुम लावजारि आरो गेमस्रि दैमारि नोंथ' सासे गिदिर इउटुबार रायजो राजाजों अनसायजाग्रा सासे बर'नि मुंदांखा एक्ट्रेस नङा होमबा दिनै नोंखौहाय रायजो राजाया गोबां स्टेज प्रग्राम गिदिर मिटिं बैफोरबायदियाव लेंहरनानै आर'नाइ सोयो मानो आर'नाइ सोयो आर'नाइजों मानो रेसपेक्ट खालामो नोंखौ नों बे आर'नाइखौनो जेबो मोनथियासैब्ला जेबो बुजियासैब्ला हारिनि थाखायलाय मा घन्टा मावनोलै नोङो गेमस्रिमोन बायदिया हारिनि थाखाय मा मोजां मावनो हानो दिनै आर'नाइनि मिनिं बा GI टेग मोनलायनाय आर'नाइखौनो जेबो बुजिया जेबो भेलु दोनाखिसैब्ला आर'नाइया जि जायगायाव दङ बेयावनो थानो हो आर'नाइनो जोबोद समायना नायनो मोजां बर' रायजो राजानि बर' हारिनि आजौ आजैनिफ्राय फैनाय बेरखांबोनाय नङा होमबा दिनै बे आर'नाइखौनो नोंसोरो मैया दाख्लैनि जेन'बा गथ'फोर होननांसिगोन नोंसोरथ' गथ' गोरलै नङाना मैया दाख्लैनि गथ' गोरलै नङा
होमबा गथ' गोरलैफोरबायदि नोंसोर जेबो बुजि रोङा जेबो रोङालासिनो दिनैनि दिनाव आर'नाइखौ मा पलिटिकेल बाहायबाय नोंसोरो अब्ला नोंसोरो दिनैसिम बबे गुदुङाव दासिम बबे हाखर सिङाव दङ मानो रायजो राजानाव निमाहा बियाखै गेमस्रि नों बायदिया आर'नाइखौ मा मिन्थिनो आर'नाइया बेसेबां भेलु बेखौ बहा मिन्थिनो नों बायदिया गेमस्रि दुबाइ सिंगापुर मालয়েशिया गवा बायदि बायदि दाब दाब गोजान गोजान जायगायाव थांनानै फिसा फिसा ड्रेस गाननानै खानथाब खुनथाब ड्रेस गाननानै थग्रोन बाग्रोन जिग्रोद फाग्रोद देखायनानै नोंसोर बायदिया बर'नि हारिमुखौ मा सिनायथि होदों माबा नुजाहां खिबु नुजाहां माबा माबि नुजाहां नोंसोरो पेन गस्ला गाननानैसो फटक आपल'ड होनायखौसो नुयो गथ' इयुन जेनेरेसन बै गथ'फोरखौलाय मा गियान होनो हानो बेजों लोगोसे बर' रायजो राजाखौ मा जौगाहोनो मा डेभेलप खालामनो हानो गेमस्रि आरो लावदुम नोंसोर लाजिनाय दंना गैया आरो सासे जोंहा महान इउटुबार बर'नि सासे एकदम टप महान इउटुबार बर' रायजो राजाखौ सिबिग्रा बर' रायजो राजाखौ नोजोर बोग्रा साननो हाग्रा सोरबायदि मानसिया बबे धोरोमनि मानसिया थांनाय समाव बुंदोंमोन बिथाङा उमुक धोरोमा होनलायनानै धोरोमखौ लानानैबो बिथाङा बुंखांबाय दिनैनि दिनाव गेमस्रि आरो लावदुमखौ मानो जेबो बुंनो रोङाखै मानो बुंनो हायाखै गेमस्रि लावदुम दिनै आर'नाइखौ दिनै बिसोरो पलिटिक्स खालामबाय नङा होमबा दिनैहाय थांनाय समाव बिथाङा बुंदोंमोन उमुक धोरोमनि मानसिफ्रा बर'नि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय हासुनाय खिनाय नङा होमबा बैफोरखौ जेबो माने रेसपेक्ट होआ जेबो माबा खालामा होननानै बुंदोंमोन बिथाङा गाननाय जोमनायखौ लानानै दिनैनि दिनाव बे गेमस्रिखौ बुंनो मानो हायाखै बबे गुदुङाव बबे हाखर सिङाव एरसोना दं बै इउटुबारा आं नामखौ लाथ'ला लोगोफोर आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां जोंहा दिपेन बर' सारखौबो बुंनाय नुदों खिन्थु गोख्रों एक्सन लानानै बुंनायखौ नुवाखै आरो बेजों लोगोसे जोंहा बाथौ धोरोमनि जिथुनाखि आफाद बिथांमोना बुंदों आरो आं बेखौनो खावलायनो सानो जोंनि माहारि आफाद अल बड' स्टुडेन्ट इउनियन आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां आफादफोर दङ बड' साहित्य सभा आफाद दं गोबां आफाद दङ दा जोंनि गासैबो आफादा बैसोरबायदि मानसिखौ ओरैनो हगारोब्ला फैबाय थानाय समाव बेलेगाबो बैफोरबायदि खालामनो नाजागोन मानोना निमाहा बिब्लानो निमाहा होयो नङा होमबा दा बिनि थाखायनो निमाहा होआलासिनो एसे एनै साजा होनानै एक्सन खालामनानै दोननांगौ नङाब्ला जानाय नङा आं बेखौनो खावलायो लुबैयो एसेब्लाबो एक्सन ला जोंनि माहारि आफाद दं बड' साहित्य सभा दं आरो बेजों लोगोसे अल बड' स्टुडेन्ट इउनियन गोबां रोखोमनि जोंहा आफादफोर दङ नङा होमबा दाब गुबुन आफाद दं बिथांमोना बैखौ एक्सन लायोब्ला मोजां मानोना आर'नाइनि जायगायावनो थाथों आर'नाइया हारसिंनो समायनाखा नंगौना नङा आरो जोंनि रायजो राजाया बयबो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम अब्लासो माने एक्सनखौ बै गिदिर गोलाव सारमोना बैफोरबायदि भिडिअखौ नुब्लासो एक्सनखौ लागोन आरोखि थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय